हेल' लोगोफोर बे समाव मोनथाम नट्सनि मोनसे भिडिअ लाबोनाय जादों दा बेयाव मा मा नट्स दं नोंथांमोना नायना लादो दा बेयाव फार्स्टआव दं नोंथांमोना थाबैनो खिन्थानो नागिरदों बर' आरो डिमासा रावनि गेजेराव थानाय गोरोबलायनायनि सोमोन्दै लिरनो थिनदों माने बर' आरो डिमासा रावनि गेजेराव मा मा सोदोबनि बिथिङाव गोरोबलायनाय दङ मुंमा मुंराय थाइलालि थाइजा बेफोरनि बबे बबे बिथिङाव गोरोबनाय दङ बेफोरखौ नोंथांमोना बाहाय फारि फारि मोननाय जागोन दा बेयो लिंगुइस्टिक्सनि मोनसे पार्ट दा बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मा एखेयैनो नैबे मोनसेया बर' आरो बर' रावनि मावरिजा आरो सोदोब बेखेवफा मोननैयाव मा मा दं केसआव आरो सोदोब बेखेवफायाव माब्रै गोरोबनाय दङ बेनि सायाव मोनसे बेखेवथि होनाय दा बे बर' आरो बर'नि मावरिजा आरो सोदोब बेखेवफायाव बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय मा नोंथांमोना नुगोन नैबेवहाय बर' आरो गार' रावनि गोरोबलायनायनि बागै सुंद'यै लिरदों बर' आरो गार' रावआव माबे बिथिङाव गोरोबलायो सोदोबनि बिथिङाव थाइजानि बिथिङाव मुंरायनि बिथिङाव भकेबुलारि सोदोब बाख्रिनि बिथिङाव बबेयाव मा गोरोबलायनाय दङ बेखौ बेखेवनानै लिरनो थिननाय माबा सोदोब एग्जाम्पलनि गेजेरजों फारि फारि बेयाव दङ नोंथांमोना मोननो हागोन बेयो नट्सआ गोलावानो एबा गासैखौबो रिजायनानै नायनाय बियो दा बे मोनथाम नट्सनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथांमोनहा बेयाव थांनानै डाउनलड खालामनो हागोन आरो बेबायदिनो गुबुन लिंगुइस्टिक्सनियानो जा लिटारेचारानो जा जायखिजाया नट्स नांगौबा नोंथांमोना मोनबाय थागोन आरो माखासे गोबां आपल'ड खालामदों नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नाय बड' मेजर मोनसे पार्ट दङ बेयाव थांनानै नाय ग्रामार एसे नांगौबा ग्रामार एसेनियाव नाय क्लास वाइस नांगौबा क्लास वाइस नाय गथ'फोरनि दा बेयाव नोंथांमोना मोनगोन डिसक्रिपसनाव लिंक दङ नङाबा प्लेलिस्टआव हाबनानै नाय दा बेखिनि शेयार खालामनानै हो गुबुनफोरनोबो जाहाथे मदद जायो बेनिफ्राय आरोबाव मोनबावगोन नोंथांमोना लासै बे लिंगुइस्टिकनि मोनबावगोन आरो लिटारेचारनिखौबो मोनबावगोन दा बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।